हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बिजन ब्लगाव आंनि चेनेलावहाय बरायबाय बे भिडिअजोंहाय आं नोंथांमोना देखायगोन 15 आगस्टआवहाय जों अबाव बेरायखो बिदिनो मा खालामबाय थाखो जों दसे बेलासि बेरायदोंमोन जोङो बेखौहाय देखायनो सानदों बेखौ नायलांबाय थादो Bongkar ada bongkar. Iya, bongkar. Nah, dia yang kasihnya, nah, kon borok itu bisa borok. Kamu sama kasihnya. दा लामायानो एसे प्रब्लेम खालामबाय जोंनो माबा एकदमबारे खुरख्लाजोबना दं दैजों बोरैसो माथो हनै गारि लिगानो अ इजोंथ' बोरै मोनदों नोङो लामाखौ नुनानै मोजां लामाया ओइजोंसोमोन दां माथो ओइजोंसो गोग्गो दंफांजोंसो
मोसौनो बिदि जोब्बाय Bodoland Heritage Agro Tourism थांनो नागिरदोंमोन गैया 100 थाखा एन्ट्रि होनबाय जों बेयाव जिरायलाबाय थाबाय नै गार' बस्ति खाथियाव बिदिनो दै दङ बाइक दङ माथो खालामनो दुखु नांदों फैसा गैया बिदिनो ओरैनो बेरायना फैबाय लामा नायना फैबाय आरो एसे नायनो हायो गार' बस्तिनि भिउ दा बेलासियावबो हाबहोआसै माथो होनबावनो दा जों बिदिनोसै आरो बे भिडिअआ दिनैनिया बेयावनो जोबसिगोन आरो एकदम गेटखौल' नुनाय जाबाय नोंथांमोना एकदम जोब्बायलाय नैबे मोनानिखौ नायदो बास